बोथोर सौफैनाय लोगो लोगोनो सुबुं माहारिनि गोसोआव सोमजिखांदों रंजानायनि मोन्दांथि। गोदान बोसोर रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय जानजि खाफ्राबाय गंगोना हारिमु आफादा। बर'नि हारिमुखौ फोथांनानै लाखिनो खाम, सिफुं, सेरजा, गंगोनाखौ लानानै गंगोना हारिमु आफादा जानजि खाफ्राबाय। तामुलपुर जिल्लानि गरेश्वरावबो गंगोना हारिमु आफाद देग्लाय गोदान बोसोर बैसागुखौ गाजा गोमजायै बरायनायजों लोगोसे हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय साखाफारा जाबाय। थांनाय बोसोरनि बायदि देग्लाय बोसोरावबो मोजां रोखोमनि बैसागु बरायनायजों हारिमुखौ फोथांनानै लाखिनो थाखाय बे समाव तालिम होनायखौ दिनैनिफ्राय जागायबाय। मख'नो गोनांदि बे बोसोराव रनजित बर'नि दैदेननाय गंगोना हारिमु आफादा देग्लाय बोसोरावबो मोनफ्रोमबो बैसागु बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जानजि खाफ्राबाय आरो बिथांमोनहा बेखौनो फोरमायबावदों दि जायफोर रंजालि बैसागु खुंफुं आफादफ्रा बे बोसोराव खुंफुंनो थाखाय बैसागु हानजानि गोनांथि जादों बेसोरो थोंजोङै 9678832346 नङाब्ला 7002583820 मबाइल नम्बराव थाबैनो फोनांजाब खालामनो हागोन। जों दायो फैबाय थानाय बैसागुनि थाखाय रिहार्सेल एबा साखाफारा जागासिनो दङ। दा जोङो थांनाय बोसोरफोरनि बायदियै देग्लायबो जोङो साखाफारा जादों। हानायमानिखौ जों माने जोंनि हारिमु गोदान गोदान जि दिन्थिफुंनाय बे दिन्थिफुंनायखौ जों दायो जोङो सोलोंगासिनो दङ। ओंखायनो जों फोसावनो नागिरोदि नैबे रादाबनि गेजेरजों जायफोरा जोंनि मोसानायखौ एबा जोंनि बे हारिमुखौ ओंखायनो गोसो दं बिथांमोनखौ जोंनि गरेश्वर गंगोना हारिमु आफादखौ कन्टेक्ट खालामनानै लिंनो हासिगौ। दायो जोंनि फैबाय थानाय जि बैसागोनि थाखाय जोंहा रिहार्सेल जागासिनो दङ। बेखिनिखौनो आङो दायो फोसावबाय। बेयो जाबाय जोंनि नंगौ जों बोसोरफ्रोमबो बैसागो हारिमुखौ जों लाखिगासिनो दङ। मानो होनोब्ला फैबाय थानाय जि जोंनि हारिमु कालचार बेखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जिउयै माहामै दिनै 25 बोसोर जाबोबाय आरो हानायसिम जोंनि इयुन जोलै बिथांमोनखौ बे हारिमु बिथिङाव जे दावगालांनायखौ जों हास्थायो आरो बेखौ फोथांना लाखिनायाव मैखोमै बाहागो लागोन बेखौ जों मिजिंथियो। दिनै जोङो रिहार्सेलखौ गिबि स्टार्ट खालामदों, दिनैनिफ्राय जागायदों आरो फैबाय थानाय रंजालि बैसागुआव जोंबो बादायलायनायाव बाहागो लानो साखाफारा जादों। हारिमुखौ फोथांना लाखियो उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ लानानै दा बुंनो थाङोब्ला जोंनि गोदान लाइमोनफोरा जिहेतु मबाइलफोरावसो गेम गेलेनानै गावनि समखौ गाज्रि खालामो। आं खावलायगोन गोदान मुगानि लाइमोनफोरा जाहाथे जोंनि हारिमुखौ आजावना लायो आरो जोंनि दोरोङारि जा दामनाय खाम, सिफुं, सेरजा बे दामनायफोरखौ गोसो होनानै जाहाथे सोलोङो आरो जोंनि बर'नि हारिमुखौ बुहुम बिखायाव जाहाथे गोसारहोयो बेनि थाखाय नाजायो बेखौनो गुरै खालामो। दा नोंथांमोना लोगोसे जिहेतु बैसागु जिहेतु बैसागु जोङो बेबायदि दासान्दि जोंनाव मोनब्रै मोनबासो आखायाव हरनाय लाइजाम फैदों। आसा खालामो उनाव आरो फैबावगोन आरो जों जोंनि हारिमुखौ मोजाङै दिन्थिफुंलांनो हागोन बेखौनो आसा खालामो।
रंजालि बैसागु आफाद एबा रंजालि बैसागु फोरबो फालिनाय रायजो बिथांमोना फालिथाय आफादफोरा जोंखौ थोंजोङै कन्टेक्ट खालामनो हागोन। कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय 9678832346 आरो जों बे बैसागो मोसानायाव जों गावनि सुजुनाय मेथाइजोंनो मोसानायखौ दिन्थिफुङो। दायो जोङो गासै 6-7थासो जाबाय मोसानाय रिहार्सेल खालामनाया। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव HS फार्स्ट इयार आरो HS सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्री JEE आरो नीट क्लास, JEE नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्री मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली GK क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो BPL नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।